गोजोन मोनाबिलि आंगोफोर, नोंसोरनो मोनसे इनफरमेटिभ भिडिअ लाबोलायबाय। आंना फ्रन्ट केमेरायानो जाला, ओंखायनो बेक केमेराजोंनो खस्थ'यैब्लाबो भिडिअ खालामनानै लाबोनो गोनां जाबाय। आङो दा लाइभबो थानो हाया, बेबायदिनो ब्लग भिडिअबो लाबोनो हाया हाया जादों। गिबियावनो आङो आब'नि प्रफाइलाव हाबबाय। प्रफाइलाव हाबदो। प्रफाइलाव हाबखांनायनि उनाव प्रफेसनेल डासबर्ड बेवहाय थुदो। प्रफेसनेल डासबर्डआव थुनानै हम, बे हमखौनो स्क्रल खालामबानो जाबाय। बोखोदो बोखोदो, बेवहाय मनिटाइजेसनाव सि अलाव होदो बा क्लिक खालामदो। ओमफ्राय दानिया बेवहाय माखासे अपसन्सफोर नुगोन, मा मा गेंदों मा मा गेङाखै। गेंदोंबाबो गेङाखैबाबो बेखौ स्क्रिनशट खालामनानै लाग्रोदो। ओमफ्राय नोङो बेनिफ्रायनो मोनसे रिपर्ट मारिनो हायो आरो बेखौ नोङो मबाइलखौ सोमावनांगौ। मबाइलखौ सोमावबानो बेबायदि नुजागोन आरोना। बेनिफ्राय डाइरेक्ट नोङो थांदो। दानिया डन इनक्लुडाव होदो। औ, ओमफ्राय बेवहाय नोङो बेवहाय माखासे लिरनांगौ। बेखौ आङो कपि पेस्ट खालामनानै लाबोना फैदों। लिरनायखौ मोजां नायबानो जाबाय। बेबायदि लिरनांगोन आरोना। आं दा नैबेनिया माबा नङा नालाय, फेसबुक पेज नङा नालाय, प्रफेसनेल मडसो नालाय, फेसबुक प्रफेसनेल मड, ओंखायनो बेखौ होबाय। फट'आ अलरेडि आपल'ड जाफैयोनि फनखौ बैयाव डाइरेक्ट थानानै सोमावोबा। दानिया आपल'ड फ्रम फन बेखौथ' नांला, रेकर्ड स्क्रिन बेखौबो नांला, आपल'ड जाखाबाय नालाय फट'आ मोनसे हनै। दाना बिदि होनानै जोङो डाइरेक्ट साबमिसन खालामनो हाबाय। मोनसे स्टेप थांबाय। दानिया सेकेन्ड स्टेप आरोबाव मोनसे खालामबावनांगोन। थ्रि डटआव हाबदो। थ्रि डटआव हाबखांनायनि उनाव सापर्ट नुगोन, बे सापर्टआव क्लिक खालामबाय। सापर्टआव थुखांनायनि उनाव रिपर्ट ए टेकनिकेल प्रब्लेम बेवहाय थुबावनांगोन। दानिया डन इनक्लुडाव होबाय। डन इनक्लुडाव होखांनायनि उनाव प्रफाइल, बेनो प्रफाइल नालाय प्रफाइलाव हाबदो। दानिया बेयाव डिसक्राइब, दहाय आं जे कपि पेस्ट खालामनानै लाबोदोंमोन बेबायदिनो खालामफिनबाय आङो। दानिया लिरनाया एखेयानो, जेबो नङा बेयो। आङो दाना बेखौ एसे एडिट खालामना होलायबाय, प्रफेसनेल मड खालामना होबाय। दानिया आं गेलारिनिफ्राय मोनसे बे दहाय स्क्रिनशट खालामनायखौ लाना फैफिनबाय। होमबा जाबाय। दानिया साबमिसन खालामबाय। साबमिसन खालामनायाबो जाबाय। बेक थांफिनदोनि दानिया। अब्ला कन्टेन्ट मनिटाइजेसन आनलक खालामनायनि रिकुवेस्ट खालामनाया एबा रिपर्ट हरनाया बेयावनो जोब्बाय आरो। जाबाय दे आब', नोंनिसिमबो मोजाङै मोजां इउस खालामदो। जानला मोनला मालायनि भिडिअ आरो मिउजिकफोरखौल' दासोलाबायसै, मोजाङै इउस खालामबानो जाबाय, जाहाथे उनाव कपिराइट फैनानै जेबो इसु जायैबायदि। बाय बाय।